खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। आसामनि नाहरखोथिया नामसाङाव पिएम आवास योजना कल'नि बानायदों जेराव हा गैजायै सुबुंफोरनो हाजों लोगोसे न' होनाय जागोन। गासै 32 बिघा हायाव गं 113 नखरनि थाखाय न' बानायनाय जादों जेराव ट्रेनिं सेन्टार थागोन। बेनि अनगायैबो अंगनबादि थागोन आरो दाउ अमा बोरमा मोसौ फिनो हानायनिबो राहा थागोन। लोगोसेनो गथ' गथायफोरनि थाखाय पार्क थागोन, लोंनाय दैनि राहा थागोन, लेट्रिन बायदि बायदि सुबिदाफोराबो थागोन। हा गैजायै सुबुंफोरनो हा होनो थाखायनो बेखौ बानायदों आसाम सरकारा, जेराव हा गैजायै बिथांमोननो न' होनायजों लोगोसे खावसे खाथा हा होनाय जागोन आरो गंफ्रोमबो न'खौ 1,50,000 रांनि बानायनाय जादों। पाक्कानि लामानि थाखाय 49 लाख रां खरसा खालामनाय जादों। बेनि अनगायैबो लोंनाय दैनि थाखाय 1,18 लाख रां खरसा खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो बेफोर खाबुफोरखौ हा गैजायै सुबुंफोरनि थाखाय थाबैनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होनाय जागोन होननानैबो मिथिहोदों। मिथिहोबावनाया गोनांदि आसामनि नाहरखोथिया नामसाङाव हा गैजायैफोरनि थाखाय पिएम आवास योजना कल'निखौ लुनायनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायावबो लुनाय जागोन। क'क्राझार जिल्लायाव मोनाबिलि समाव बेटारि रिक्सा सालायनायखौ बन्द फोसावनायनि अनगायैबो आरोबाव आसामनि मोनसे जिल्लायावबो बेलासिनि समाव बेटारि रिक्साजों लोगोसे डाम्पार गारि सालायनायखौ बन्द फोसावदों। मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम बेटारि रिक्सा सालायनो मोननाय नङा आरो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय फुंनि 7 रिंगासिम डाम्पार गारिखौ सालायनो मोननाय नङा। हजाइ जिल्लानि थाखाय बे नेमखान्थिखौ फोसावदों हजाइनि जिल्ला प्रशासना। मोनाबिलि समाव बेटारि रिक्सा आरो डाम्पार गारि सालायनायखौ बन्द फोसावनायनि अनगायैबो माहारियारि राजा लामा आरो धाबा बा हटेल बा रिजर्ट बायदिनि मोखाङाव थानाय लामायाव जाहाथे जायखिजाया गारिजों लोगोसे गेदेर गारिफोरखौ दोनथ'आ बेनि थाखायबो हेंथा होदों। जायनाखि लामा सामायाव दोनथ'नाय गारियाव सौख्रांफैनानै गोबां जाब्रथाय जायो, बे जाब्रथायखौ होबथानो थाखायनो बे थांखिखौ फोसावदों। मानोना गोजां बोथोरनि समाव गोबां खुवा खुनायनि थाखाय लामायाव दोनथ'नाय गारि मटरफोरखौ नुस'आ, जायनि थाखाय गोख्रैयै खारबोनाय गारिफोरा दिदोमै थानाय गारियाव जोबोद गोख्रोङै सौख्रांफैयो, जायजों गिथावना जाथाय जायो आरो बेबायदि जाब्रथाय जानायजों गोबां सुबुंफोरनि जिउबो खहा जाबाय। बेनिखायनो रायजोआव जाब्रथाय जानायखौ खम खालामनो थाखायनो मोनफानि उनाव मोनफा थांखिफोर लादों हान्थामेला बिफाना। ओजोंहाय क'क्राझार जिल्लायाव आसाम सोरखार गो बेक स्लगानजों गोमसारहोदों। मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय बेटारि रिक्सा सालायनायखौ बन्द खालामनायखौ लानानै गोबां बेटारि रिक्सा सालायग्राफोरा थुबुर जानानै खुद्रिनाय हाबाफारि लादों। बिथांमोना फोरमायथिदों दि क'क्राझार जिल्लानि डिसि, एसपि आरो सार्कोल अफिसारआ बेटारि रिक्सा सालायग्रा गौथुमनि नेहाथारि आफादगिरि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै मोनसे जथुम्मा जिरायदोंमोन। बेयावनो बेफोर थांखिखौ डिसि, एसपि आरो सार्कोल अफिसार बिथांमोनहा फोसावदों, जेराव क'क्राझारखौ गुबुन गुबुन जनाव बोखावदों, रेड आरो ग्रीन एरिया हिसाबैबो बोखावदों होननानै फोरमायथिदों। नाथाय सोरखारनि बेफोर आयेनखौ फालियोब्ला बेटारि रिक्सा सालायग्राफोरा सानसेयाव 50 रांबो आरजिनो हानाय नङा होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बे आयेनखौ बोखांनानै लाफिननो थाखायबो बुंथिदों, नङाबा डिसि अफिसनि मोखाङावनो गावखौ फोथैफैनो गोनां जागोन होननानैबो खुद्रिदों बेटारि रिक्सा सालायग्रा बिथांमोनहा। जोंनि ओंखाम संग्राफोराव फ्राय बयनिबो न'आवनो टमेट' थायो, नङासै? नाथाय नोंथाङा टमेट' जादों ना बिस जादों बे साननो गोनां। हाथाय बाजाराव नुनाय गोजा गोजा गाबनि टमेट'आ जानो हागौ बिसजों बुंफबनाय। मानोना गोथां टमेट'खौनो 24 घन्टानि गेजेरावनो माबोरै गोजा गाब खालामनो हायो बा माबोरै गोमोन खालामनो हायो बिनि बिदिन्थिया केमेरायाव सेबखांजादों। नगावनि जुरियानि आबादारिया टमेट'खौ गोजा खालामनो थाखाय बाहायनाय फर्मुलाया नुजाथिदों। गोथां टमेट'आव कार्बाइड केमिकेल होनानै 24 घन्टानि गेजेराव गोजा गाबनि बानायदों आबादारिया। फोरमायथिनो गोनांदि टमेट'ल' नङा, गोबां मैगं थाइगंफोरावनो दानिया केमिकेल बाहायनाय जायो, जेरै रानज्रबनाय मैगंखौबो केमिकेलनि गेजेरजों फ्रेश अदेबानि खागोदाननि महर होनो हायो। बेबायदिनो लाव, बान्दा कबि, फुलकबि, फान्थाव बायदि बायदिफोरखौबो हरसेनि गेजेरावनो गेदेर खालामनो हायो। बेबायदिनो गोबां केमिकेल होनाय जासै दानि मैगं थाइगंफोराव, जाय जोंनि देहानि थाखाय गिथावना, जायनि थाखाय दानि सुबुंफोरनाव बांसिन बेरामफोरा साग्लोबो, जेरै केन्सार बायदि बायदि बेराम जानानै भुगिनो गोनां जायो।
बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि गंजि भेन्सार फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय जाबाय आरो 259 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफखौबो सोरखारि खालामनाय जाबाय। सोरखारि खालामजानाय गंजि फरायसालिमाफोरा जाहैबाय फारियै तामुलपुर जिल्लानि तामुलपुर कलेज, बाक्सा जिल्लायाव थानाय मुसलपुर कलेज, तामुलपुर जिल्लायाव थानाय तामुलपुर डिग्री कलेज, क'क्राझार जिल्लायाव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म कलेज, उदालगुरियाव थानाय दिमाकुसि कलेज, चिराङाव थानाय बर' बाजार कलेज, उदालगुरि जिल्लायाव थानाय भेरगाव कलेज, क'क्राझार जिल्लायाव थानाय जमदुवार कलेज, बाक्सा जिल्लायाव थानाय कक्लाबारि चापागुरि कलेज आरो चिरां जिल्लायाव थानाय रुनिकाटा कलेज गासै 10 कलेजफोरखौ बा फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय जाबाय। खौरांगिरि मेल खुंनायनि गेजेरजों बिटिसि सोरखारा बे खौरांखौ मिथिहोदों। बेनि अनगायैबो बिटिआरनि टेट उथ्रिसारनायफोरनि थाखायबो गोजोनथाव खौरां फोसावदों बिथांमोनहा। फोरमायथिदों दि 1216 एलिमेन्टारि फोरोंगिरि पस्टनि थाखाय एसआइउ मोनबाय, खालि अफिसियेल अर्डार बा बिथोन जानो आद्रा दंसै होननानै फोरमायथिदों आरो बे जायोबानो थाबैनो फोसावथाय होनानै लांदां पस्टखौ आबुं खालामगोन होननानैबो खोथा होदों। बेफोरनि अनगायैबो जायनाखि बिटिसिनि 16 बिफानखौ डिसिनि गेजेरजों आसाम सोरखारनो हरनाय जाबाय होननानै बेरेखा दोला अजद होबोबाय थादोंमोन, बेनि सायावबो बिटिसि सोरखारनिफ्राय माखासे खोथा फोरमायथिदों दि बिटिसिनि जौगानायनि खामानिखौ नोजोर होनो थाखाय डिसिफोरनो बिबान होनाय जादोंमोन, जेराव डिसिखौ बिटिसिनि सेक्रेटारि बानायनाय जादोंमोन आरो ल' एन्ड अर्डारनि बेलायाव आसाम सोरखारनि बायदियैनो थागोन होननानै बिथोनलाइ फोसावनाय जादोंमोन। बेखौ दा बोखारफिननाय जाबाय। अदेबानि डिसिफोरनो जि बिबान होनाय जादोंमोन, बेफोर बिबाननिफ्राय दा डिसिफोरखौ उदां खालामफिननाय जाबाय होननानै फोरमायथिदों। नाथाय डिसिआ बिटिसिनि सेक्रेटारि महरैनो थागोन होननानैबो फोरमायथिदों बिटिसि सोरखारनिफ्राय। आइएसपिएल आरो नलेज फेस्टिभेल खुंनायनि मुङाव लाख लाख रां जाख्ल'नायनि अजद होदों बेरेखा दोलो बिपिएफनिफ्राय। फोरमायथिनो गोनांदि बिटिसि सदनाव मैया गोजां बोथोरनि जथुमा जादोंमोन, जेराव आइएसपिएल आरो नलेज फेस्टिभेल खुंनायनि मुङाव लाख लाख रां जाख्ल'नायनि अजद होदों बेरेखा दोलोनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि आइएसपिएल आरो नलेज फेस्टिभेल खुंनायनि मुङाव सोलोंथाइ बिफाननिफ्राय 36 कौटि रां खरसा खालामनाय जादों आरो एडमिनिस्ट्रेशननिफ्राय जेबो गनायथि लायालासे 80% रांखौनो खरसा खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। मिडिया हाउसनो 30,000 रां होनायनि बेलायावबो मिडिया हाउसनि राइटिं पेडआव 9 लाख रां होनायनि रिसिप्ट दिन्थिनानै बिटिसिनिफ्राय रां बख'नानै जानायनि अजद होदों। फुंनि जानाय, सानजौफुनि जानाय आरो मोनानि जानाय आदारनि थाखाय बाजै हटेलाव 9 लाख रां बिल जादों, नाथाय बेखौ 92 लाख रांनि बिल दिन्थिदों। जायनाखि 92 लाख रांनि जिएसटिआनो 5% हिसाबै 5 लाख रां जायो, बे रांखौबो सोर होगोन होननानै सोंथि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो उदालगुरिनि भेरगावआव आइएसपिएल खुंनायाव जानाय आरो थानायनि मुङाव दिपेन बर' हार्डवेर स्ट'रनि मुङाव 36 लाख रां बिल दिन्थिदों होननानैबो फोरमायथियो। बेबायदिनो बिटिसिनि रांखौ दिहुनदों होननानै आखायाव लेखा बिलाइ लानानै फोरमानजों लोगोसे फोरमायथिदों देरहासार बसुमतारी बिथाङा। आरो बेफोर गासै सोंथिखौ सदनाव सोंनाय जादोंमोन, नाथाय बेनि फिननायखौ बिटिसि सोरखारा होआखै होननानैबो फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर'आ बिटिसि सोरखारखौ सालायाखै, थिकादारफोरासो बिटिसिखौ सालायगासिनो दं। थिकादारफोर बिल बानायबानो बिल जाया, बिल बानायनायनि माखासे सिस्टेम थायो होननानैबो बुंथियो बिथाङा। आरो बेबायदि रांनि सायाव बेले बेजे खालामनायनि सायाव पाब्लिक एकाउन्ट कमिटिया नायबिजिरनांगौ होननानैबो दाबि खालामो एमसिएलए देरहासार बसुमतारीया। गुसु आरो खुवा खुनायनि थाखाय साननैनि थाखाय गासैबो फरायसालिफोरखौ बन्द खालामनो गोनां जाबाय मोनसे रायजोआव। इउपिनि नयडायाव सोरखारि आरो सोरखारि नङै गासैबो फरायसालिफोरखौ बन्द खालामनो गोनां जाबाय। जों मिथिगौ जोंनि आसामाव देग्लाय बांद्राय गुसु जायाखै। गुबुन बोसोराव जेसेबां गुसु आरो खुवा खुनाय जायोमोन बेबायदि देग्लाय जों नुनो मोननाय जायाखै। नाथाय दिल्ली, नयडा बायदिफोराव गोबां गुसु जादों, जायनि जाहोनाव फुंनि समाव फरायसाफोरा फरायसालियाव थांनायाव जेंना मोननो गोनां जादों। फरायसालियाव थांनाय समसिमहालागैबो खोमसि खुवाजों साग्लोबदों, जायनि जाहोनाव साननि समावनो गारि मटरफोरा लाइट फोजोंनानै गारि सालायनो गोनां जादों। बेनिखायनो बेफोर जेंनाखौ नोजोर होनानै नयडा प्रशासना साननैनि थाखाय अदेबानि 29 डिसेम्बर आरो 30 डिसेम्बराव गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै स्कुल कलेजफोरखौ बन्द फोसावदों। झारखन्डआवबो गोजां बोथोरनि थाखाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरखौ 26 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम बन्द फोसावदों। हारियानायावबो हारियाना सोरखारा गोजां बोथोरनि थाखाय 15 साननि थाखाय फरायसालिफोरखौ बन्द फोसावदों। 1 जानुवारिनिफ्राय 15 जानुवारिसिम गासैबो फरायसालिफ्रानो बन्द थागोन। बेनि उनाव 6 जानुवारिनिफ्राय फोरोंथाय होनाया जाफिनगोन।
आसामनि गुवाहाटीयाव सानफ्रोमबो बा मोनफ्रोमबो सेकेन्डआवनो मोनसे नङा मोनसे गाज्रि जाथाय जायो। माब्लाबा सिखाव दाखाथि, माब्लाबा सना माला बोख्लाबनाय, माब्लाबा मानसि बुथारनाय आरो माब्लाबा मानसि लांखारनाय मोनसे नङा मोनसे जाथाय जायो गुवाहाटी नोगोराव। बे खेबाव साननि समावनो न'आव हाबनानै दुथांफोरनि गाग्लोबनाय जाथाय जादों, जायजों बिफा आरो फिसाजोनि जिउ खहा जादों। गुवाहाटीनि बरगआव जादों बे जाथाया। साननि समावनो माखासे दुथांफोरा बनजित दासनि न'आव हाबनानै बनजित दासजों लोगोसे बनजित दासनि 7 थाखोआव फरायनाय फिसाजो दिदिका दासखौ गाग्लोबदों, जायजों दिदिका दासआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। ओजोंहाय दुथांफोरनि गाग्लोबनायजों बनजित दासआबो गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव, बनजित दासआबो जोबथा हां लाबाय। साननि समावनो सोरनिबा न'आव दुथांफोरा हाबनानै बेबायदि गाग्लोबनाय जाथायखौ लानानै सोमखिखांदों खाथि खालानि सुबुंफोरा आरो गुवाहाटी नोगोरावदि साननि समावबो सुबुंफोरा रैखाथि गैया बेखौ मोनदांदों गुवाहाटीनि थागिबि सुबुंफोरा। बे बुथारनाय जाथायखौ लानानै दासिम 4 दुथांफोरखौबो एरेस्ट खालामनाय जाबाय। नाथाय मा जाहोननि थाखाय बिफाजों लोगोसे 7 थाखोआव फरायनाय उन्दै हिन्जावसाखौ इनायै बुथारदों बेनि सोमोन्दै दासिमबो जेबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। सोंनाय फिननाय हाबाखौ लागासिनो दं होननानैबो गुवाहाटी पुलिसा मिथिहोदों। गोजोन्थों खौरां। बे गोजां बोथोरनि समाव नोंथाङा मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंबा नोंथांनि थाखाय गोजोन्थों खौरां। चिरां जिल्ला काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय बायदि बायदि अफार लानानै फैदों। गोथार बर'दिन सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय गेदेर अफार होदों MMH अट' हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो गांसे कम्बलबो मोननो हागोन। जायखिजाया मटर साइकेल बा स्कुटिखौ बायोबानो बे अफारखौ मोननो हागोन नोंथांमोनहा। मिथिहोबावनाय, नोंथाङा जुदि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंबा बेनिबो खाबु दं बे श'रुमाव। लोगोसे ल'डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। गोख्रैनो नोंथाङा बेफोर खाबुखौ लादो, नङाबा बेफोर खाबुआ बारा गोबाव समसिम थानाय नङा। 25 डिसेम्बरसिमल' थागोन बे खाबुआ। आबुङै मिथिबावनो थाखाय 9101037416 नङाबा 8720957824 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।